बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय रुपापुलि भिसिडिसिनि नलबारि पाम्प, गाराबिलो, खाथलपारा, खलिहागुरि, थाथिकुसि, माजाकुसि, गौमुरा गोबां जायगायावनो गोबारै जुब जुब अखा हानायनि जुनै लोमसावदों। मख'जाथावदि गोबां नखरानो लोंनाय दै, थानाय न', मोसौ बोरमा दोननो जायगानि गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। नाथाय दासिमबो सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै होननानै गामिनि सुबुंफोरा फोरमायदों।